फैबायलै एन्जर जावनाया लोगोफोर जानो लुबैनानै बेखार थास्लायस्लाय समायना जायगाया नै लोगोफोर दारु माबा गोजा बुन्दा गोजा गासिबो है जों जानोसो जावदों दिनै अमा बेदर बोरमा बेदर दाउ बेदर बेसेथो जानाय ने मोनजाफिनि बेदर एन्जरना एफा गोथाव एन्जरखौ जावना जानांगौ समाव बायनो नायब्लाबो मोना एन्जरखौ बेनिखायनो समाव जावना जानांगौ बिदिखौ होबावबाय मैगं जावनाया लोगो गोगोम दंखायो 19 दंबावो टटेल गोजौआवबो दं दा हनै सुलुंनि हाबो जाबावबाय आरो फुलाय लांबावबाय बोरै नों थांनाय जों मेंबाय मेंबायमोन मेंनायालाय बोरमाखौ जिना हारिखानो होननायसै मोखोनालायखो मैयाना मालाबा आदैमोन होनायालाय आङो सिगां मा उनिल दं उनिलबो दं मिथावगा अबा माबेसे मोनोलायलै एन्जर ना मा होननायखौ दासो बखनायसै जों समायना मा होनो मासेल' जाथोंसै एथ' जावग्लुंनानै नै हामबाय मा होमब्ला बेनो साना जादों मासे साला माइ गोथां समावनो माथो सिमाव हरदोंब्रा गाथेहां जागोलाय अखायो आरो मासेल' नुला नोंदां एथ' जावना मासेल' थाला सेस होनांगौ सिमाव ओमफ्राय नै ओरै अन्थाइ दंला बे साइडजोंहाय एबार मोना
खोमसि लै मा अन्थाइ थाबोदों एन्जरानो थगायदों नै माथाम मोनजाबाय माथाम गुदुं माबा ओइ खागोन ओइ आइगोलै ओइ थै सिबावदो थै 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 माबैसो दैसै माबा माबाल'मोन गैया माबा मोनबाय आरो नैबो मेजेम साख्लि साख्लि नोंसोर खर' ओइ हनै मानैबाव साथा जाजोबबाय सातथा खौनो सातथा मोनखाबाय माथो Ini masih. बेखौ बिराद मेजेम जायो बिदिया बरियाहाय बरियाहाय ओइ मासेबाव हनै आठथा दिनैलाय माथो एफा मोजां सात गोनां सोंफैदों नोंलाय जायगाखौलाय Iya nih ya. आंनि न'खरनि ग्राफा फिदरा गना गैलाया लुबैदों नामा लुबैदों ना सेना नायनायफ्रा मेगन जिलायदों जाहैबाय दा सेना फुजिनदो एसे र' गैलाया आठथा आठथाल'मोन ने जोब्बाय बेयाव बेसेबां दंमोनलाय 19टा 27था 27टा जाबाय आरो एन्जरना 27टा नै 27टा एन्जर दगासिनो टटेल 27टा जाबाय औ दा थाना ओमफ्राय दहाय 19टा Sakit juga cuma. आलि सुदो थांसिगोन आरो जों दा न'आव जाबायलै बेनो 27टा गाहाम मोनालाय माथो नांबावगौ ने मेंबाय एन्जरखौ बानलायबाय नै लोगोफोर 27टा माने एन्जर खम गोथाव जासिगोन एन्जर बांग्राफ्रा एन्जर जावग्राफ्रा एन्जर बांग्राफ्रा अबस्था गैलेलै अके लोगोफोर भिडिअआ बेखिनियानोमोन दसे सम ओरैनो थास्लायस्लाय एन्जर जावनायनि भिडिअखौनो लाबोबाय नोंथांमोना मोजाङै बेखौनो नायदो आरो भुलफोर जादोंब्ला अननानै क्षमा खालामदो मोनबायबो 27टा गोसोबायदि जानो हासिगोन दा 27टा साब्रै जावग्राफ्रा गोरलैफोर सानै दंफायो ओमफ्राय भिटामिनफ्रा बिदियासो दा ने एन्जरना टेस्टिनो बेसेथो अमा बेदर जानाय दालाय ख्रिस्टमास सफैबाय अमा बेदर मा अमा बेदर जानायसैलाय बेनिखायनो बेनि सिगांनो मावखानांगौ एन्जरखौ न'आव गयो बेखिनियानोमोन गुसु लानानै फैबाय